যতনো সারি গাহাম তাবুবো आं अफिसाव आसुकजाखो আছে Indian Meteorology Department IMD एबा आबहावा दप्तर मिधिली नकबार गतर फाइमान त्रिपुराव आबुनी कैसा मैप ग्राफ ऑलरेडी बरो वेब पेजो रखाइছে बंगोपसागर থেকে বাংলাদেশ সাগাতে म मिधिली साइक्लोन फाइ दङ म त्रिपुराबो हाबनानि सम्भावना बेलाय गोबां आं आबहावानि कुनो बिगियानिया हाइबानो बरनि पेजो नुगै अलर्ट तंगनान बागै जतनो कबंगनान बागै चिकन सब मेसेज रन बागै मा फाइके म जदि कुकुबुइनो बरनि अनुमान मुताबिक त्रिपुराव फाइके गोबां मा क्षतिग्रस्त मानो हास्तेनि सरकारनो आं कबंना मुचुङो जदि म साइक्लोन त्रिपुरा हाबकै मनो मुकाबला खैनान बागै सरकार प्रस्तुत तंगनानि उचित एवं जों साधारण जनगण जों बहायनो जों अलर्ट मा तंगनाय न खुब बेलाय कफन हंखाय आरोनि खारिबानो तेकिसा गाहाम बुइनि नगो बा गाहाम जागाराव जों आश्रय नाहार नानि बागै प्रस्तुत मा तंगनाय आं सियाव मो गुरनिजर फाइयापा नों मानो जदि फाइके किन्तु बरगारो सिका जे 204 मिलीमीटर वाती वानाय 204 मिलीमीटर वाती राजस्थानो सारा बछरो जाबो वाया है एक दुई दिनो से जदि 204 मिलीमीटर वाती वाखाय पसक खति नाबुं अनकबार गतर फाइके तामंनो आबुनि अनुमान जेरिमानि बर बेलाय किरिमा सिंसे ता फाइथं आंखाबो नाय जदि फाइ हाफाइके जों अलर्ट मा तंने एंड I want to request the government machinery for disaster management borok प्रस्तुत तंगनां थं हाय एवं बरकनो अलर्ट रेना नंथं मनि तामो तामो ख्लाइके जों म मिधिली साइक्लोन थेके यगिमान आमरो सरकार पदक्षेप नाना उचित एवं विशेष भावे चिनी पाराम चाइनी ताकुक्ते बुकुक संग कइनेन मुसुमु जों बेलाय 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 सतर्क मको एकदिनो तंखाय जावाय मसुक नको आं बिगियानिया हाइबानो आं बखाव फाइके आं आसुखा बं जतनो अलर्ट तंगनान बागै कबक जागोन